खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिआरनि राजखान्थिनि गेजेराव राजखान्थिनि जगदान जानायनि मोनसे गिदिर खौरां। नोंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि बिटिआरनि बिसायख'थि थामहिनबा बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिया फैगौ 2025 मायथाइनि गेजेराव जानो थांगासिनो दं। नाथाय दासिमबो गोलाव सम दं होनना जों बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला फैगौ 2025 मायथाइनि गेजेरावसो जानो गोनां दं बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया। नाथाय बेनि गोबां सिगांनो बिटिआरनि दाब दाब ओनसोलाव एबा बिटिआरआव राजखान्थि 2025 मायथाइनि जा बिसायख'थि जानो दं बे एबा बिसायख'थि जागोन बै बिसायख'थिनि बारहावाया गोबाङैनो बारगासिनो दं। जेराव जगदान मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय एबा गोख्रोंसिन खालामनो थाखाय जगदान खालामनाय हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। जेराव साननैसो सिगांसो बिटिआरनि गोबां राजखान्थिनि गेजेराव दान्थे बिदान्थे जेराव बिजेपि दोलोआबो हारसिङै जेब्लानिफ्राय गेलेगोन होननानै बुंदोंमोन बै समनिफ्रायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन जानाय एबा सानफ्रोमबो जगदान जानाय हाबाफारिया जोंनि खौरांनि गेजेरजों सफैगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाब थामहिनबा दावबायसा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव दिनै लोब लोब सा 200निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो बे जगदान जानायनि गेजेरावनो बिजेपिनि गोबां माने सोद्रोमाफोराबो इउपिपिएलआव जगदान जाफैदों। बिपिएफनि गोबां सोद्रोमाफ्राबो इउपिपिएल दोलोआव थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनि नुजानायाव गोबां माने राजखान्थि दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी डक्टर निरज स्वर्गियारी बिथांमोननि दैदेननाय रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों। जेराव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों गोबां माने जगदान जानाय हाबाफारिखौ एबा गोबां सोद्रोमाफोरा बे समाव इउपिपिएल दोलोनि माला गाननानै जगदान जानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बाहागो लाहैदों आरो नुजाथिहैदों। बिथांनि बे नुजाथिहैनायावनो गोबां माने सोद्रोमाफोरा एबा भटार बिथांमोना आथिखालनि जाबायदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायखौ मोजां मोननानै जौगानायखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन दोलोखौ नागारना जगदान जाफैदों होनना बिथांमोना फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जेराव नोंथांमोना मिथिगौ थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो राजखान्थिनि गेजेराव गोबां गाव हारसिं गेलेनायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो बै समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै खामानि मावसिननायखौ बे समाव जों नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो गोबां माने ओनसोल थामहिनबा उदालगुरि जिल्लाल' नङा बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दाब दाब ओनसोलाव गोबां बेफोरबायदि जयनिं एबा जगदान हाबाफारिखौ बे समाव लानायखौ नुनो मोननाय जादों। Oke,